आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर दायो आङो बिराद टेनसन आरो जाय जाय नुदों नायनानै सिरि थादों आं जेबो बुंला आं जेनबाय। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय कनजिता बर'आ प्रेगनेन्ट जाबाय आरो उदैयाव गथ' थाबाय बे बाथ्राखौ बुंदों। थारैनो बे गथ'आ दैदेन औवारिनि गथ'मार नामा? साननैसो सिगां दैदेन औवारिया फंसे बाथ्रा बुंदोंमोन, कनजिता बर'जों आं उन्दुनानै आं खननै मावनो मोनबाय होननाय बाथ्राया दिनै सोराङाव फैबाय रायजोफोर आरो ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारबाय। थारैनो दैदेन औवारिनि जे खननै उन्दुनानै मावनाया दिनै कनजिता बर'नि उदैयाव गथ' थाबाय रायजोफोर आरो प्रेगनेन्ट जाबाय कनजिता बर'। अब्ला रायजोफोर जोंहा दैदेन औवारिया कनजिता बर'खौ लामारनांसिगोन नामा रायजोफोर? बे बाथ्राखौ आं बुङाखै, जोंहा कनजिता बर'आनो गावनि खुगानिफ्रायनो रोखा रोखा जोंनो खेंफोरथि होफैदों जे गाव प्रेगनेन्ट जाबाय आरो गावनि उदैयाव गथ' थाबाय आरो जे हिन्जाव माहारिया मान्थलि जोंहा जि सुयो आरो मैला जागारो बे मैला जागारासै होननानै दिनै कनजिता बर'आ गावनि खुगानिफ्राय रोखा रोखा जोंनो बाथ्राखौ बुंफैदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना कनजिता बर'नि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायदो। अब्ला आङो फुल स्टेप बाय स्टेप आं होलांबाय। लोगोसे कनजिता बर'आ जेम्स आदानि बागै मा बाथ्रा बुंखो बिनि बिसयबो नोंथांमोना जोबजासे नायलांबा बुजिनो हागोन। आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर दायो आङो बिराद टेनसन आरो गावबोथ' थाखा फैसा हरखाया मा आंनि हौवाया दाख्लै एप्रिलावहाय मास मोनसे थाफैदों, ओमफ्राय बियो एप्रिल मास जोबनानैहाय थांदों आरोना। ओमफ्राय बे गोनाङाव आंना बे फैनानै 8 थारिखसोआव जादोंमोन आरोना माबाया जि सुनाया। ओमफ्राय मा होनो नैबे मास मोनसे थांबाय आरोना, मे मासआ मोनसे थांबाय जायाखिसै आरो आङो जागोन सानदोंमोन, माने लोमजाबायबो थालाबायबाय थादोंमोन नालाय थै खम सानदोंमोन आङो। दा आङो बुंथ'नो हाला आरोना बोरै जायो। आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आङो लागोन ना मा खालामगोन आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आरोना। आङो जोबोद टेनसनाव दङ दायो। खुलुमबाय, अननानैहाय आंनि वाट्सएप मेसेन्जारावहाय बेफोरबायदि भिडिअखौ दा हरसै। जाय जाय नुदों नायनानै सिरि थादों आं जेबो बुंला आं जेनबाय। आङो हौवाजोंबो आं नांलायला, आङो जेनबाय। आंनि गथ' सानैया, आंनि फिसा सानैया आं जेखौ जायो बेखौ जागोन। आं बानलुजों जाबा बानलुजों जागोन, आं संख्रिजों जाबा संख्रिजों जागोन। बेवहाय रावबो खर' सानांगौ दरखार गैया। आङो गोदोनिफ्रायनो जाहोबोदों। आङो गोदो ससियेल मिडियायाव ओंखारनो रोङै समावबो आङो खस्थ' मस्थ' बिसोरखौ सोरनावबा एमाव खामला देनानै जौ संनानै फायखारिनो हैबाय बायनानै आङो दाउ अमा फिसिनानै आङो फिसिबोखादों उन्दैफोरखौ उन्दै समावबो। दिनै आं ससियेल मिडियायाव ओंखारनो रोंबाय हिसाबै आङो थाइसे थाइनै फैसा खामायनो रोंबाय हिसाबैहाय आङो रिल्स बानायो, भिडिअ बानायो, बयजोंबो मिलायनानै गोरोबनानै थानो होननानै आङो भिडिअ बानायो ससियेल मिडियायावहाय। थेवबाबो आंहा सान्थि गैया आरोना दिनैसिम। आङो दिनै खामानि मावालासिनो आङो बेजोंनो न'खर सलायो। गथ' सानैनि जानाय लोंनायखौ आङो दिरुनो, स्कुलाव थांनाय मानाय, टिउसन फिस, लन मोननै मोनथाम लानानै दोननाय दङ, आङो गासिखौबो नायो। दिनै गासिबो दायानो आंनाव थाजोबोबा आं माथो बुंनो? आङो रावखौबो जेबो बुंला। सोर सोरजों साम' सोबलायबाय थायो, सोरजों मा जालायबाय थायो जालायबाय थाथोंसै, आं जेनबाय, आं जेबो बुंला। दिनै बियो गावनि नाम्बारखौबो फेसबुकआव होनानै लाबाय, नंखायि बिनि थाखायनो। ओंखायनो आं रावखौबो जेबो बुंला आरोना, आङो सिरि थानोसै। आंखौ आदा जेम्सआ मैया फंनैसो खोथा बुंदों, आदा जेम्सआ मोजांखौनो बुंदों, आं जेबो बुंनो थाङा। रिल्स बानायनानै मोसानानै हौवाजों नांलाय खमलाय खालामनोसै, बे मा संसार जागोन? नोंनि गथ' सानैखौ दैदेना फिसिगोन ना मैदोमा फिसिगोन? आंनो सिरि थानोसै, आंनो सुनि, आंनो मालायजों लोगो जानानै आङो हौवाखौ रायो मायो। हौवाया आंखौ बिराद अनो आदा जेम्स। जेबो नङा, मोजांखौनो बुंदों नोङो, आं रावखौबो जेबो बुंला, आंनि फिसायखौबो जेबो बुंला। आं जेखौ मोनजायो आं जेखौ जायो आं बेखौनो गथ'फोरनो संख्रि बानलुजोंबाबो आङो जाहोलांसिगोन, फेदेरलांसिगोन आङो। दानसेयाव बेसेबां खाथा नांगौ, फावथेन नांगौ बेखौनो जेबो मोनथिया बे गथ'फोरखौ। जिखुनु जाया आं बांद्राय बुंबाय थाला। बेफोरबायदि भिडिअफोरखौ आंनि वाट्सएप मेसेन्जाराव हरनानै आंखौ खर' गरम दा खालामहरसै। सोर सोर नायनानै थायो, सोर सोर मा सानो सानलायबाय थादो आरोना। आंनो दाहर, आङो जेबो बुंला रावखौबो।
आंखौ जेबो दा बुंहरसै आरोना आं जेबो बुंनो गोसो गैला